खुलुमबाय बे समावहा जों दंफैयो बे बाक्सा जिल्लानि बरबरि बे बाथौ थानसालियावहा दिनै जोंहा लोगोसे दंफायो बे बर' सावथुननि मैखोम फावगिरि जोंहा सानै जों मोनदों बेवहाय सारमोननियाव जों बेखौनो सोंनो लुगैयो दिनै बे हाबाफारियावहा बाहागो लानानै माबायदि मोनदों जोंनो एसे फोरमायलायदो बेखौ सार। गिबि गिबियावनो बाथौ बिबुंसार पेजनिसिम आङो गाहाम हामलायनाय बावहरबाय। सार मुंखौ एसे फोरमायगोन। आंनि मुङा फैलाव बसुमतारी। आङो जोनोमनिफ्रायनो बाथौ धोरोमजों देरनाय ओंखायनो जेराव बाथौ धोरोमनि मेल जायो बेहाय थांनो लुबैयो आरो बे बरबरिनि आन्दाराव बाक्सा जिल्लानि नैथि मेल नामा बे नैथि बेहाय फैनानै जों मोजां मोनदों। लोगोसे रायजो राजाजों गसंफानानै आफा बोराइ बाथौखौ आर'ज गाबनो मोननायाव जोंबो गोजोननाय मोनदों। गोजोन्थों जे बोराइ बाथौआ जोंनि बर' जाथिनि गुलाय गुजायखौ एसेब्लाबो जेन खौसे खालामो। बिनि थाखायनो जों बाथौनाव आर'ज गाबदों जेन जोंनि बे बर' माहारिनि दाङाबाजि मासि सेलायलायनाय आरो गावजों गाव एना एनिया जोबाखै दाबो जेन बेफोरो जोबलाङो। बिनि थाखाय जों आफा बोराइ बाथौनाव आर'ज गाबदों आं खमसे खम माने हारिमुनि जानानै। साबायखर थाबाय सारा जोंनि सिगाङाव बेखिनिखौ फोरमायनायनि थाखाय आरो सासे दंबावो जोंनि सार सिगांग्रोयै सार नामखौ बुंग्रोदो। आंनि मुङा जाबाय प्रबिन गयारी। आं फिल्माव डाइरेक्सनबो होयो एक्टिंबो खालामो। गिबियावनो बाथौ बिबुंसार पेजनिसिम आंनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय, खुलुमनाय बावहरनाय जाबाय। सार बेखौ फोरमायदो दिनै बेवहाय बाहागो लानानै माबायदि मोनदों? बेवहाय बाहागो लानानैथ' आं ओरैबायदि मोजां मोनदों। जेरै एक्सुवेलि आं बे अनसुमै साजों फैनाय समाव बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि बाथौ गौथुम होनना मिथियामोन। ओमफ्राय दा फैनानै मिथिफैबाय। फैनानै जाबायदि आर'ज मेथाइजों मानसिफोरखौ अनसायनाय बावहरदों ओरैबायदि मोजां मोनदों, गोसोआव रोसो रोसो नांदों। नंगौ बा आर'ज मेथाइ होननाय लोगो लोगो जोंनि बर' बैदासि सुरजों दाजानाय मेथाइ गोरबोआव नाङो। आरो आंनि धोरोमा जाबाय बाथौ धोरोम। आं जोनोम जायै आगोलावनो जोंनि खासुमारि गामियाव बाथौ धोरोमखौ गायसनदों जोंनि आइ आफा आबै आबौमोन। आरो बे बाथौ बोराइनि अननायावनो जों दिनै थांनानै दङ। आं दिनै बर' फिल्म जगतआव मुंदांखा जानो हाबाय। आरो मोनसे बेखौनो बुङो आं, दा जोङो मिथिगौ बाथौ धोरोम होनबानो गासिबो बर'खौ सिनायो। खुलुमबाय। साबायखर थाबाय सार जोंनि सिगाङाव सम होनायनि थाखाय।